main deputation oban bagan chung sanai tini media ni bising tini chung sanai oba hai jodi khai ton khangkai chung tini deputation just start khayo bus khang jala jodi oba kok khna ba oba hai jodi samung khai ton khai oba ke boro rokma tini প্রত্যেকটা এরিয়া নিচে পাবলিক মধ্যে ডিপ্রাইভ খাই থাকায় जों बेलबारि ब्लक न दरखाना तालारो अनिर्दिष्ट कालनि बागै जों बन खालायनाय हायखौ जों हर ब्लक नांया सामुं जों बायनायखौ जों ब्लक पंगिता मखायनि अबहाय जों आन्दोलन करनाय बनतैनो सिनि दिनैनि जे मेइन डेपुटेसन लायदो कायबेसे सानमुं दं सानमुं तै आंमंनो साइड गोबां मानसिनि तो सानमुं दं एमजीएमएन दागा हायखौ चिनारा ताबो रमदाने बयस्क बाटा हायखौ चिनि गोबां मा बेनिफिशियारि रक सिला खायतने माने डिवाइड खालाय जागि दङ अबहायखौनो जों 11टा पॉइंट तैनो दिनै जों जागाव जों मेमोरेन्डाम होनाय जों कपि टु भिडिअ कपि टु एसडीएम अबनो तैनो जों जानोलाय अबहायखौनो जों सामराव जों जानाय हामबाय सिनि बेलबारि आरडि ब्लक जों 15टा बिसि दङ दै 4टा बिसि गोबां एक माने बने काटे खालामनाय बियाबा 15टा एडिसि प्लेस दङ नि बेलबारि ब्लक आन्डारा और प्रत्येकटा प्लेस कमिटि नि जे सिनि कन्टेक्ट सेक्रेटारि दंनाय र और सिनि ताबकने जे मनिटरिं कमिटि बडि संजाक दङने बरक बाय एडजास्ट खालाय सामुं खाया हायके बेनिफिशियारि रक जेखुनु सिलेक्ट खालाय दंहांखाय आबो जे अरनि बीएससी चेयरमैन हायके भिडिअ साहेब हायके प्लेस सेक्रेटारि दंनाय र बरक जार जार मुचुंति के बेनिफिशियारि सिलेक्ट खायै बरक बाहे प्रॉब्लेम खाय अब सिमिया सुदु जेटा चिनि उपयुक्त ताबुक चिनि भॉइस को बाता जे बुलचुपुरा र बरक मान्य हं तमनि आबरक माबो ठीक मते युटिलाइज खालायजाया सुदु आबो सिमिया रेगा तांथानिबो जत बरक मा तांया हायकै चिनि गोबां मा एरिया तै लामा प्रॉब्लेम अमाय सामुं खायतिने जे कुनु विलेज बाय कुनु रिपोर्ट ना हायावै आलादा आलादा खालाय सामुं खालाय दंमानि हायके विलेज कमिटि कुनु चिनि जे ताबुनो चिनि मनिटरिं कमिटिनि चेयरमैन भाइस चेयरमैन हायके मेम्बर दंमानि प्रत्येकटा वार्ड ना कुनु कुनु सियावै सामुं खालाय दंमानि